नुबाय दा हिनजाव गोदाना बिसोरनो हाबा जाग्राफोर हिनजाव गोदान हौवा गोदान नैबाव जेरै हिनजाव गोदान नै नुबाय दा हिनजाव गोदाना बिसोरनो दे ओरै नायबावनि नायलांबावसै नै बिराद मानसि हाबानि बें पार्टिखौ सिरि दोनथारनाङालै जोंहा हाबा जाग्राफोर नैबेलाय नै आरे सौग्रावसै जाफैदो ओंखाम जानायनायनि ओंखाम होद अर्जुन नैबेलाय एसे मानसिया सोंबायदां बा ओंखाम खुरग्राफ्रा नै ओंखाम खुरग्राफ्रा बबेनिथाय बबेनि ओंखाम खुरग्राफ्रालाय बरपेटानि हनै ओंखाम खुरग्राफ्रा माने बरपेटानिफ्राय फैनाय आरोखि बरपेटानि फैनाय ओंखाम खुरग्रा हान्जाफोर बिसोरो दै सोरनोबा नांगौबा कमेन्टआव लिरहरबानो जाबाय आं खोन्थाहरनो हागोन कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय ओंखाम जागासिनो दङ नै नैबेजों ओंखाम खुरग्रा हान्जाफोर नै बरपेटानिफ्राय फैनाय बिसोरो बिराद मोजां मावो दे खामानिखौ सोरनोबा हाबायाव नांगौबा आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आं खोन्थाहरगोन नै बरपेटानिफ्राय फैनाय दे बिसोरो ओंखारलांफिनसैलाय हाबाखौ नायखांबाय मोजां जादों हाबायानो हाबा ओंखारलांफिनसै होमबा जोबथ'बाय भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो